아차. 아다 능니 나마 뭐놈? 하? 능니 나마 뭐놈? ang nama mawasa somor 말 이러는 거라 뭐 소모터리 나자리. narjari liri 나자리. 아차. 능 디야래 디후래 뭐 하도 능나라 디라그라래. bohay khebdi ar photo khebodi 포토비 캡등. 네프레 페이차. 능니 나마 마나 뭐만? ara somor narjari 아로스 프롬마 나자리. 소마르. 예스 예스 소마르. 나자리. sorry 네프레 능 바하이 타냐 거의 버서 자크. jabale 40 bosorसो जाफ्राम Polis बोसोर जाबाय बेनिफ्राय नोंनि असे न'आ बबे जायगायावमोन असे न'आथ' हैसो माबायावसो बागोरगावआवसो बेनिफ्राय बबे डिस्ट्रिक्टनि बबे जिल्लानि नोंलाय हा बबे जिल्लानि जिल्लाया माबासो बङाइगाव बिजिनि जायगा औ आच्छा बङाइगाव डिस्ट्रिक्टआव गोलैयोमोन बै समाव दाथ' नोङो माबायाव आच्छा बिजिनियावसो गोलैयो बिजिनि नोंहा बिजिनि आच्छा नोङो बाहाय नोङो हारसिं थायो ना सोरबा लोगोफोर थायो बे जायगायाव आं हारसिं थायो औ आरो बैथिं दङ न'से सोर बेलाय आं नोंखौल' सोंदों नोंजों लोगोसे बाहाय आंजों लोगोसे रावबो गैया बे न'आव उन्दुफाग्रा फिसाफोर गैया नोंनि रावबो ओरैनो दाउ बायदिसिना राव बाथ्रा खोथासो होनफैयो ओमफ्राय मोख्राफोर फैयो मोख्राफोरजों थायो नोङो मोख्राफोर आच्छा नोंहा हिनजाव दंना गैया आंना हिनजावा गैलालै बहा थांखो हिनजावा बहा थांखो हिनजावाथ' गैला बहा थांखो होनदों सोरगोआव ना गाहायाव थांखो सोरगोआवथ' गाहायावनो दं गाहायाव बबे जायगायाव दं नोरोगाव हिनजावा फैयोब्रा इफ्राव दाना बबे जायगायाव फैयो बबेहाय फैयो औ माथो गैलाबो होनो गावनो गैलाथ' आरो हिनजावाथ' गैला ओरैनोसो फैयो राव बाथ्रा खोथायाथ' दङ आच्छा बियो आत्मा जानानै फैयो नोंजों आच्छा नों बबेनिफ्राय जानायखौ जायो नों बबेनि जानायफोरखौ बहा मोनो जानायाथ' गैयालै ओरैनोसो थैलागासिनो ना नों ओंखाम जाना जाया ओंखामफोर जानाय ना जाया ओंखामल'सो जायो बहा मोनो बे ओंखाम ओंख्रिखौलाय ओंखाम ओंख्रियाथ' गैया जेराव उफाय गैया मोनानो बेनिफ्राय बाजोंसो थांनो हाखो नोङो एफाल'सो लायदों बहा खुरमाफोरनाव औ ओमफ्राय एफाल'सो जानांगौ खुरैसे बा आदा खुरैल'सो जानांगौ दिनैलाय माजों जाखो नोंलाय दिनै माखौ जाखो दिनै माबा जाबाय ओंखाम जाबाय खुन्थाइ नारा बेनिफ्राय नों बाहाय गोबां बोसोर 40 बोसोर जाबाय नों बे हाजोआव बे देरा लुना थानाया 80 लाख कौटि डलार गादिगार जाबाय आं थानाया नंगौथ' आरो आच्छा डलार खुरु जाबायथ' आरो आच्छा आङो नोंनाव सोंबानो लुबैदों नोङो मैदेर मोसा लख्राखौ गिना गिया आंथ' आरो बहाथो मोसा लख्राया फैबाबो ओरैनो एरायनासो थाङो गियाना दोरना थायो मैदेर मोसा लख्राया गियो ना नों गिनानै दोरना थायो आं गिबाथ' आं बारग'बाय आं साहस जाबाय आंथ' थैफाबाय दा मैदेर लख्राफ्रा बे जायगायाव फैना फैया गावथारजोब्बाय ना बोरमा जायै गावथार जाजोब्बाय ओइ गामियाव मानै माथाम 10-15थासो गावथार जाबाय सोर गावथार जाजोब्बाय मैदेर मोसा लख्राखौबो गावथारनाय जायो औ माथो अबावथो गारहरबावनो ना जायोना बेखौबो जायो जाजोबजायो जाबाबो खोरो सक्ति बारा जायो बिराद बोलो जागोन बोलोबो जाबावो जाब्लाबो मोसाखौ जाब्ला बिराद बोलो जागोन आच्छा दा नोंनियाव आं बे जोबथा सोंनानै जों थांनोसै नोङो बे जायगायाव नोङो इसोरखौ अनो ना अना इसोर दंना गैया इसोराथ' दङलै इसोरखौथ' अननांगोन माथो खालामनो माथो थाबाय थाथारो नों बबे धोरोमनि मानसिमोन नों बबे धोरोमनि मानसि आंथ' धोरोमा जोबबाय धोरोमाथ' आङो होबानो जायो ओमफ्राय बिराद साननाय बुजिनायानो बिराद बांद्राय जाबाय धोरोमाबो गैला नोंना धोरोमाबो गैला जोबजोब्बाय आच्छा दा नोंनियाव जोबथा सोंनानै जों थांनोसै नों बाहायनो थायो दा आं बहायनो थायो सिरस्ताय बेनिफ्राय नोङो ओंखाम फैसा थाखाफोर नोंहा दंना गैया गैया थाखाफोर दंबा होलां फैसाफोर थाखा आं नोंनि एसे अननायल' होलांनो हागोन आंहाबो माहाजोन नङा नालाय
अन्नाय एसे दानफोर होलांनोसै दे। दानफोर होलांदो आरो औ, अननाय दे, आरो अननाय मालाबा दे। लोगोफोर मोननो औ हागौ दा नोङो बे जायगायाव खान्थाल बिफां नों इसोरखौ एकदम अननांगौ नै बागान, खोनासं खान्थाल आदा बिफां बागान समर जालायबाय। आदा समर नार्जारि नों इसोरखौ फोथाय इसोर इसोरखौ फोथायदों, अ। इसोरखौ अननांगौ इसोरखौ गाबनांगौ हाग्रायाव थाब्लाबो नों देरा गेजेराव थाब्लाबो इसोरासो जोंखौ अनो इसोरासो लामा होयो इसोरासो अनो जोंबो दिनै नोंखौ आं बे जायगायाव हारसिङै 40 बोसोर बे हाजोआव बे माबायाव देरा गेजेराव थायो होननानै इसोराथ' मोजांनिफ्राय मोजां जेबो माथो खालाया जिबौफ्राबो नै खोनासं नों गाज्रि हाबा खालामबा आरो दे आं नोंनोथ' मा होलांनो हानो हाब बायदिसिना आंनि अननायनि गेजेरजोंनो बेखौ लाजावदो दे बेखौ बिजों माबाफोर बायनानै जा दे औ दे दे हामबायसै दे हामबायसै दे जों बै हाजो दन्दर फारसे थांदो बै सिखि सिख्ला ओंखार गाजोआव थांदो नोंखौ सिखि सिख्ला रावबो जेबो खालामा नामा जेबो खालामालै नोंखौ जेबो खालामा सिखि सिख्लाबो लाङा सिख्रि सिख्लाबो लाङो खोमा बोरै मिथिस्लाबनो उन्दुना थायो नोङो दे हामबायसै दे हामबायसै दे गोजोनथोंसै दे फैदो लाङा बोरै मिथियो दे